ए माथो सफैबायानो औ सफैबाय अरनाबो सफैबाय हा माला सफैखो दहायनो सफैनानै दुगैनानै गावनि रुमाव जिरायनानै दं थांनायसाय बिब्दिब्ला अरनखौ लिंहरलायनायसाय आं माखासे खोथा सोंनि र' बिदिब्लालाय अरन नोंखौ नेमथै लिंहरदों गावनि रुमाव जिरायनानै दं अ आदै लिंहरदों मानोबा लिंहरदोंमोन आदैया नों थांनाय खामानिफ्रा माबोरै जाबोखो बेखौसो सोंनो लिंहरदां खामानियाथ' जाजोब्बाय आदै कन्ट्रेक्टआबो पास जाबाय 5 करोड़नि गुड भेरि गुड आं नोंनिफ्राय बेखौनो मिजिंथिदोंमोन आं दिनै थारैनो जोबोर गोजोनबाय थारैनो बरादा खुलियोब्ला फारफ्रामनिफ्रायबो खुलियो होननाया नंमारगौसो नों मोनथिबायना अरन थिथागुरिनि निबारन दैमारि कन्ट्रेक्टरनि फिसालानि थाखाय जोंहानि आइनि राखौ रायथिफैनायखौ नों दैथुनखौ सिनायो अरन हा सिनाया आदै गथ'आ MBA पास जाबाय जोबोद मोजां गथ' बिजों जोंहानि आइनि राया हाबा जामारोब्ला जोबोद गोजोनगोन आं नों मा सानो अरन आं मा बुंगोन आदै नोंसोर जेखौ मोजां नुयो बेनो आंनि थाखायबो मोजां गासिबो खामानिफोरखौ नोंनो मावजोबनांगोन अरन जागोन आदै नोंसिनि खुसियानो आंनिबो खुसि आं नोंखौ माब्ला लोगो हमनाबावगोन फुंबिलि सना आंनि गोसोआदि नोंखौ गोसोखांनानै बोदोर जायो दैथुन आफा दैथुन मानो आफा आं नोंनो फंसे मोजां खोथासो खोन्थानो फैदां आं नोंनि थाखाय बिहामजो नायखाबाय आफा क'क्राझाराव मा बिहामजो औ आं नोंनो देग्लाय हाबा होनो सानबायमोन फिसा आरो बे गथ'आ नोंजों इनायनो समायसो गारथारगोन आं बे हाबायाव राजि गैया आफा मा राजि गैया नाथाय मानो मानोना आं गुबुनखौसो मोजां मोनो आफा आरो आं बिनिनो खोथाबो होखाबाय मा बुंदों नों आंनि मान सन्माना बहा थांनांगौ आं बेफोर खोथाखौ जेबो मानिनो हाया आफा नुबाय नोंसोरला मोजाङा नोंनि अननायावनो गासिबो गाज्रि जालांजोब्बाय थां माबार बुजाहै नङाब्ला बिगुरा जिगोन मिथिखा
दैथुन आफा नों मानो एसेबो बुजिनो नाजा होमबा? आं दिनै मा खालामबावनो आयै? आं दि फुंबिलिनिसो रादाय खानानै फैबाय। आं नोंनि दाहाखौ बुजिबाय आफा। नोंथ' मिथिखागौ नोम्फानि सभाबखौ बेसेबांदि अख्रा। आं मा खालामनो आयै? आं दि जेरैबो लामा आन्दायबाय। दुखु जानानै मुलाम्फा गैया फिसा, बेफोर गासिबो खाफालनि रिफिनायसो। हामबायसै फिसा हामबायसै, दागाबसै। बै दाउ जराया बहा बिरलांदों? गावसिनि खुलियाव बिरलांदों। मानो बिरलांदों? बिसोर मानैजों जुलि जाबाय, बेनिखायनो गावसिनि बासायाव ज' थाहैनो बिरलांदों। नों माब्ला आंखौ जुलि लागोन? नों माब्ला आंखौ नोंनि खुलियाव लांगोन? बाथ्राखौथ' साननांगौसो जाबाय।
सानै गासिबो खानाय दारि फुरलायलांबाय बैसोआसो बारग'लायलांबाय थेवबो माथो जायाखिसै देग्लायबो नोंनि आंनि जुलिनि रादाय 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 दैथुन बिमा हा माब्लाथो थांनो जाखो हाबानि दिन थि खालामनो निरामोननाव समफोर रबिबाराव थांजागोन नामा दे बिदिब्लालाय बाजार दिनबो एसे खरस लांजाफागोन बियो हाब नोंसोर मा सानमाखो होमबा आफा आंथ' जानाय नङा होनदोंमोन ना मानो नों आंनि खर' बानो सानदों बिनिखायसो आं नोंखौ एफा बुरजा लेखा फोरोंदों आं गुबुननोसो खोथा आरे सेंग्रा समाव सोरहाथो मोजां मोननाय था नों बिब्दि होननानै गावनि लाइफखौ नस्थ' खालामनानै लानोसै नामा निरा बिफाया सासे खर'रपति मानसि आरो फिसाजोआबो सासेल' गासिबो सम्पतिया बेनि नामावनो थाजोबगोन नों बेखौ मानो साननो रोङाखै दैथुन फिसा नोंनि खाफाला गेवगोन नों बेखौ मानो सानाखै बाबा धोननि माइनावानो जोंनाव फैसिगोन आफा नों गनायदो आयै नोंबो मा खालामनो आफा बेफोर गासिबो बरादनि रिफिनाय नोंसोरो जेखौ मोजां नुयो बेखौनो मावदो आफा नुबायना दैथुन बिमा आं मिथिखाथारगौ आंनि गथ'आ माब्लाबाबो बिमा बिफानि खर' बारा होननानै फिसा नोंनिल' आरमा निरामोनहा रिजाल्ट नायनाया हामानि एफा गोबाव जाखोमबा मानो दाबो सफैदिया सफैगोन ना नोंहालाय मानो एसेबां अधर्ज जानांगौ ओरैनोब्लाबो अरना पास जाखागोन पास जागोनखौथ' आंबो मिथिगौ नाथाय मा पजिसन मोनखो एसेथ' टेलिफन हरजागौमोन ना बेलाय माथो सफैबायानो ना मम्मी पापा अरना BSc को फर्स्ट क्लास फर्स्ट पोजिशनावनो पास जाबाय हामथारबाय दे फिसा जोबोर गोजोननाय मोनथारबाय आं हामथारबाय दे हामथारबाय नों दिनै रोंबाय राबाय नोम्फायाबो जोंनिनो बिजनेस पार्टनारमोन आं दिनै नोंखौ जोंनिनो कम्पानिनि मेनेजिं डिरेक्टरनि बिबानखौ नोंनोनो गथायनाय जाबाय बेफोर गासिबो नोंसिनिनो अननाय आदै बिदिब्ला मोन्नैबो साक्सेस जानायनि थाखाय नैबे गोदैजों गोजोनखौ बरायनाय जाबाय मम्मी पापायाबो गोजोन्थों हेलौ सोर बुंदों आंसो अ आदै माबोरै मोनदों अरन खामानिखौ जोबोद गोजोननाय मोनदों आदै मानोना गावखौनो खामानि गेजेरजों गोजोन होनो हादों
बाराद्राय गोथौआव थाङोब्ला गब'नो हागौ अरन आरो गब'योब्ला गगाबो मोननो हागौ बेनिखायनो देहाखौबो एसे जोथोन लाखि खामानियावल' नांथाबबाय थानो नाङा आं नोजोर होगोन आदै गुड आच्छा मोनसे खोथा ना अरन गाबोन निरानि हाबानि बाराय दानो फैगोन नों हायोबा फैथार सरि आदै गाबोनथ' कन्टेक्टनि मिटिं दङ ना अ आं बावनानैसो दंथारोमोन बिदिब्ला नों हजोंनिखौ सामलायदो आं ओजोंनिखौ सामलायनोसै जागोन दे आदै दोनसै बिब्दिब्ला दे आदै दे बिमा दे रानना हर दे आलासिफोरनो नुबाय बियाय हिनजावफोरनि आखलखौ बेदरखौ गावजों गावल' रानलायनानै लालायगासिनो दं हाबा जाखांनायनि उनावथ' मा जागोनथाय दे हर नायनो हट दरनैसो हरबाव गोथावानोथ' बेखौथ' बिहामजो नेरानो संनो जानांगौ औ जा बिलाइ जा खहाबनायखौ जानांगौ दहायनिफ्रायनो जाबाय बेसेबां जाबावनो जादो गावनि जखाखौसो जागोन नङा दा हामबाय जामायजो हामबाय बायदि बाय हाबानि खालारा मा दाननि 12 खालारानो जाथोंसै नङा होमबा बिमा औ बारायाबो सुक्रुबार गोग्लैदों हा जाया माथो हाबाखौ हले आंनियावनो खालामनानै हरगोन आं औ गावहाबो लोगो मेला दंथारो न'आवनो खालामना हरसै हाबाया नोंथांनावनो जा आंनावनो जा नाथाय निरा हले आंनि बिहामजोखा बियो जेरैखि जाया आंनाव सहैथारनांगौ जागोन दे हा नोंथाङा बेखौ मानो जिंगासिनांगौ दे बिदिब्ला दे समाबो बारा गोबाव नेनानै थाया जों थांनाय दिनो नामा नङा होमबा बिमा औ दे बिदिनो जाथोंसै दे बिदिब्लालाय जामायजो खुलुमबाय दे गोजोन्थों दे आमाय आमाय निराया गाबनानै गावनि रुमाव थांबाय मा निराया गाबगासिनो दं हा मानो गाबाय बायखोसै थौसाय थौ बिफा थौ मा जाखो निराय हा मा जाखो इखना मा जाखो नोंसोर बेखौ मा खालामनानै गायो नोंसोर आंनि जिउखौ बोरमा अमाफोरबायदि सानथारबाय नामा जों नोंनि इयुननि गोजोनखौ हास्थायनानैसो बे हाबाखौ मावनाय जादों आइ आंनि मा इयुनखौ हास्थायनाय जादों नोंसोर जाय बिमा बिफाया फिसानि गासिबो मोन्थायखौनो सेनानै लाजोब्बाय बेयाव बबेहाय इयुननि गोजोनखौ हास्थायगोन नोंसोर आंहाबोथ' आंनि जिउखौ साननो हानाय माखासे मोन्थाय दंना नों दैथुनजों मोजां रायजो मोनजागोन आइ नंगौ आइ दैथुना सासे मोजां गथ' नों बेजों आलो आलो रायजो मोनजागोन नोंसोर आंनि जिउनि थांखिनि खिलिजेननाय बिथरायखौ ससेयावनो खेबस'बाय आफा नोंसोर आंनाव खनसेब्लाबो सोंनांगौमोन ना बिमा बिफानि बिबाना फिसाखौ बिलाइनो हाबानोथ' जोबाना नाथाय दाथ' जोबथा रादायानो जाखाबायना आइ जोंनि गासिबो मान सन्माना नोंनिनो आखायाव थाजोब्बाय आं आरो नोंखौ मा बुंबावनो गासिबो आबहावाखौ नोंनो मिथिखाजोबो हामबायसै
मा गांखौ खान मावगासिनो दं नैलै एसे हाग्रासो फुलाबायदोंमोन आं हा सुखेव नालाय गैया गैयालै आदा बियो दाबो अफिसनिफ्राय सौफैयाखै फै आदा न'आव एसे जिरायफैदो समाथ' जाबायमोनलै मानोदि दाबो सौफैदियाथाय हा सुखेवरिनि खबरालाय माबोरैथो दं जोंहा अरन आदाया जानायनि लोंनायनि थिग गैला खामानि सायाव खामानि मा खामानि मावोथाय समानो गैला बिहा आरो मा जाबावबाय जोंहा मेन साहाब निरानि हाबानि थिग खालामनायनिफ्रायनो रावजोंबो रायलायबावलासो माबा सिरि सिरि थाफैग्रासो जाबावबाय नंगौना फैगौआनो जोंना आदाया हनै माथो सुखेसोलाय हाउ डु यु डु फाइन दे आदामना रायलायदो आं एसे खामानि मावहैनोसै दे थ' सुखे सिङाव जिरायदो सुखे जागोन हा सुखेया बेयाव थाफैनाया बेसेथो गोबाव जाखो बारा गोबाव जायाखै अफिसाव थांलाय फैलाय गोजान जानायखाय बेहाय थाफैथ'दां आं मिथिबाय सुखे नों बेयाव थाफैनायनि जाहोनखौ आं दहायसो निरामनाव थांनानै निरानि हाबानि खौरांखौ मोनबोदों नों बिब्दिब्ला नोंनि गोसोनि मिजिंखौ फोरानथारबाय नङासै सुखे आंनि मिजिङा आंनि थाखाय देरसिन नङा सुखे राहाबो मोनजानाय आं सासे मावरि गथ'खौ जाय मानसिया न'खराव जायगा होदों अनदों फिसा बायदि सानदों आं बिसोरनि मिजिंखौ बोरै सिफायनो हाया सुखे हाया आं बिब्दि खालामनो हाया बे न'खराव अरायसम सुखुनि निजोरा बोहैथों आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो आंनि गोरबोखौ एसेबां मानि खाखुमा दोनसाथाराब्ला आंहा बुंनांगौ बेफोर जेबो गैया नाथाय आंनि गोसोआ थिनो नों खेबसे निराखौ लोगो हम समा दाबो बारलाङाखै आं हानाय नङा सुखे आरो नों बे खोथाखौ खुगायाव दालाबोसो जाबाय सुखे जाबाय हामबायसै
गथ'आनो मा जालांखोथाय रावबो नायफैबाबो जाहरा एबार हले आं मिथिला दे जायनो नायफैयो बेनोनो ज्राब हरसिगोन बुंनाय नोंनि गोसोआव मा सानदों नोंसोर आंखौ मा खालामनो सानदोरगाबा बुंनाय आं दैथुनखौ नेदों आफा बियो आंजों मोजां मोनलायनानै जुलिनि रादाय खाखादों दैथुन बबेनि दैथुन बेलाय सोर दैथुन क'क्राझारनि आयै तेजपुर कलेजाव MBA फरायनायाव बेखौ लोगो मोनदोंमोन नाथाय दाबो बेनि खौरांखौनो मोनाखै बियो दासिमबो खबरखौनो लायाखैबा बावगारखाबाय बियो नों दैथुनखौ साननानै समायखौ बारग' होनो नांला फिसा गुबुनजों जुलि जादों आं हानाय नङा आफा आं बेनि अनगा गुबुनजों जुलि जानो हानाय नङा गथ'आदि मा जाखोथाय रावनिबो खोथाखौनो खोनासंलिया बाबु मुलुग फैब्ला एसे खबर लाहैथोंसै नामा रावनिबो खोथा मानिथाराब्ला माथो खालामबावनो थांथोंसै खनसे खबर लाहैनो हामबायसै बिनानाव दागाबसै आं दैथुनखौ बावनो हानाय नङा आदा आं दैथुनखौ बावनो हानाय नङा नाथाय बियो दि जेबो खौरांखौनो दाबो हराखै नों बेनि सायाव मा मिजिं दं बिनानाव आंनि गोरबोआदि मानिया आदा आरो बियो फैथारगोन आदा बियो फैथारगोन आंखौ लांफैथारगोन हामबायसै बिनानाव हामबायसै दागाबसै गोसोखौ लोरबां दाखालाम नोंहा जुदि फोथायनाय दंब्ला बेनि सायाव आं जेबो बुंला आंनो दोनलांसै नोंखौ बिनानाव दैथुननिसिम आदा हामबाय बिनानाव हामबाय धैर्य हम धैर्यआनो मानसिनि गिदिर दङ हामबाय जायगायाबो गोदान जाबाय अबाव मोनो मानसिखौबा अब्लाबो नागिरनांसिगोन औ नागिरनोसै गासिबो खामानिया जाजोब्बाय होमब्लालाय गाबोन फैनानै बिला लांफैबानो जाबाय May we come in? अ आदै फै फै नाङा नाङा अरन बियो नोंनिसो सिया आच्छा नोंथां आं दहाय बुंनाया अरन बसुमतारी अरन बेनो निरानि बिहाव जागोन ना जागोन निबारन दैमारि आं नोंनि मुंखौ गोबां खोनाबाय अरन नाथाय दिनैसो लोगो मोननाय जाबाय दा अरनानो गासैबो बिजनेसखौ सामलायगासिनो दं बिनिखायनोथ' नोंथाङा टेनसन फ्रि बिनि बिफानि सिमाङा दिनै जाफुंबाय जाय मानसिया सान हर बै बिजनेसखौ जाफुंहोनो नाजाबोदोंमोन सोर मा मुंमोन बिनि बिफा मिथिसार बसुमतारी हा बै समनि एक नाम्बार कन्ट्रेक्टरा
जाय ट्रेन एक्सिडेन्टआव औ बिथाङानो आंनि जिउनि असे लोगोमोन बिनिखायनो आं दिनै आंनि बे गासिबो इन्डास्ट्रिखौ अरननि मुङावनो लिरनानै होनो सानबाय नाङा नाङा आदै नों बे खामानिखौ मावनो नाङा नाथाय मानो नांगौ आंनो बेफोर धोन सम्पथिखौ नुबायना नोंथां बिनि सान्थौखौ बेनो आंनि आंगोनि असे फिसा अरन नोंखौ आं इसोरनाव आरज गाबो फैगौ जोनोमावबो आं नोंखौनो असे फिसाबै मोनथों आदै गासिबो साननायानो फेलेंसो जासिगोन नामा नङा नङा फेलें जानो हाया बे अरनानो आंनि धोननि बाख्रिनि लामानि सुबुं बिनिखायनो नंगौ जाय धोननि थाखाय आं बिनि फिसाजोखौ बिहामजो लायनो नागिरदों सोर आं ख्रां ख्रां ब्रह्म बुंगासिनो दङ ख्रां ख्रां ब्रह्म आंहा नोंजों फंसे गोनां बाथ्रा दं अ बेफोरबायदि बाथ्राया फनाव रायलायजाया नङा होनबा बहाथो लोगो हमनो बे अभारब्रिजनि खाथियाव थानाय आंनि सेक्रेट गुदामाव आंखौ लोगो हमफै थिग बेलासिनि 5 बाजियाव मिथिबाय जागोन दे ख्रां ख्रां भाई सुजिनो नोंथां नोंथाङा बे मानसिखौ नुदों नामा आंथ' बे मानसिखौ सिनाय मोनासै नोंथाङा अननानै गुबुनाव नागिरबा मोजां जागोन दे बिदिब्लालाय फैदो बिनानाव खामानिया मा खामानियाथ' जोबोद हुसियारै मावनांगौ नैबे ख्रां ख्रांआ खामानिनि अजनखौ रांजोंसो सुयो मिथिबाय रांनि थाखाय जेबो जिंगा दासि ख्रां ख्रां भाई बुं नोंनि खामानि मा नैबेनो बिखौ बिनि देहानिफ्राय जिउखौ बारहोनो बे खामानिया ख्रां ख्रांनि थाखाय आसुगुर गावगासेनिल' नाथाय आंनो फुरा 2 लाख नांगोन मिथिबाय नाथाय बांद्राय नामा ख्रां ख्रां भाई 1 लाख लादो सोलाब बेखौ नों नानि बाजार सानदों नामा जागोन जागोन ख्रां ख्रां भाई नाथाय बेनि थाखाय आंनो फुरा 1 लाख एडभान्स हिसाबै नांग्रोगोन मिथिबाय न' नैबाव फुरा 1 लाख रां दं नाथाय खामानिया मोस्रोम मासेबो मिथिनो मोननाय नङा नोंथाङा बेनि थाखाय जेबो जिंगासिनांगौ गैया नों खालि गन्थङाव थाव गुबै फुननानै सिरि उन्दुहैब्लाय थाबानो जाबाय मिथिबाय आं जेरैबो राहा गोमानांनाय लायथो गोजोनि बैथागै दिङा बायदिसो जानांबाय लोगो गासिबो मिजिङानो दैबानानि फेंफोना बायदि दान्दिसेनो बुखारलांजोब्बाय हामबायसै लोगो गोसोखौ हमथादो नोंल' इसोरनि सायाव फोथायनाय लाखि
फोथाय नोंनि बे इसोरखौ जाय इसोरखौ सुबुङा खुगायाव दै गरद लायालासिनो फुंनिफ्राय मोनाजासिम गाज्रिया सिबियो खुलुमो बे इसोरा दिनै सोरना मा नोंहा दुखु राहा थरथिंसे मोदैनि अनगायै बिदि होननानै दुखु खालामबाय थाब्लाथ' जानाय नङा दाबो समा बाराखै लोगो नों अरनमोन आं बबे लामाजों आगान सुरबावनो लोगो फारसेथिं आइ आफानि मान सनमान फारसेथिं आंनि गोरबोनि मोजां मोननाय आंनि बार मोननाय फागनाव सिमरि जानाय गांसे गोरान बिलाइ बायदिसो जानांबाय लोगो अब्लाबो नों बबेबा मोनसेखौ एंगारनांगोन लोगो नों नोंनि साननायखौ जाफुंहोनोब्ला मोनसेखौ एंगारथारनांगोन लोगो आं मा खालामबावनो लोगो अरन मा जाखो नीरा अरन आं नोंनो गोरबोनि बाथ्राखौ बबेनिफ्राय जुरिजेनो दैबानानि गुथाला खाथेनानै दोननाय गोरबोखौ दिनै गासिबो गिसि गालांहोजोब्बाय नों बेफोरखौ मा बुंदों नीरा नों बे हाबायाव आं बे हाबाखौ बोरै गनायनो जाय हाबायाव मोननै गोरबोनि गोरोबथाय गैया बे हाबायाव जुलिनि देंखोआ ओंथि गैया अरन नों बिब्दि दाबुं नीरा नङाबा जों आदै मादैखौ मोननाय नङा सोर खोनासंबावनो आंनि गोरबो सिंनि हसिख्रावनायखौ आंनि बिमा बिफायाबो दिनै फेलें जाबाय फिसानि सुखु गोजाना बबेयाव हामबायसै नीरा आं नों दाहाखौ हमनो हाबाय नोंबो दाबो जेबो हमनो हायाखै अरन जाय गोरबो सिंनि हरदैसे मोदै गसरनाया बोहैनो रानलांजोब्बाय मिजिं दिनै गासिबो सुखु गोजोना बाला हाबानि साया मासो जानानै थाजोब्बाय आं जेरैबो लामा गोमाबाय अरन आं जेरैबो लामा गोमाबाय नोंनि गोरबोआ मा थिनो नों बेखौनो मावदो नीरा आं आरो मा बुंबावनो आंनि गोसो गोरबोआव नोंखौल' हास्थायो अरन नोंखौल' हास्थायो I love you अरन I love you गैया माथो बिनानाव रावबो खिथारोङा माथो मा जाबावनांगौ आं जेरैबो राहाखौनो मोनासै आदा थांफिननायनि गाहाम जासिगोन नामा थोद जाम्बि दरजा हम दानो बाबाय नामा आब' नै गाइखेरा लोंदो आं लोङा बुलबुलि लांफिनदो बिदि जाया लोङा थायोब्ला देहाया मा जानांगौ आब' गोसोआनो थिग नङाब्ला देहाखौ मानोथो नांबावगौ बुलबुलि आं नोंनि दुखुखौ नायनानै थानो हालिया आब' नों अरन आदानि सिगाङाव मानो बुंनानै लानो हादिया आं बोरै बुंनानै लानो हानो बुलबुलि आइ आफाया दि गासिबो लामाखौनो होथेनानै दोनखाबाय आंनो आरो बे जिउआव सुखु गोजोनखौ नांलिया बेसेबांनि सिमां दंमोन आंहा दान्दिसेयावनो बुखारलांजोब्बाय
गसं मोदोमनिखौ हायो मोजां गसंनाया र' बिदिनो गसंबाय था आइयाव मोजां था होननाया दाबो जाया नामा हाथारला आङो दानिया नायफैदो निरा वेटर double coffee ya apa deh सिस्टार नों नैबेखौ सिनायो नामा बेथ' दैथुनसो मा दैथुनखौ नों सिनायो बियो आंनि बिलोगो निराजों फैगौ माग दाननि 12 अक्ट'आव हाबा जासिगोन मा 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 बुंदों नोङो बियो जेब्लाबो जानो हाया मा जाखो हा बे माब्रै जाखो माबाफोर सोमोन्दो दं नामा नोंस्रा दैथुनजों बे आंनि बिनानाव फुंबिलिखौ मोजां मोननायनि फाखनाव खोख्लैनानै जुलिनि रादाय खानानै बियो बावैसो थाखो मावफैदों नों दा गाबसै फुंबिलि आं नोंनो गासिबो राहाखौ दिन्थिनानै होगोन थौदो आंजों लोगोसे आं जुदि खाफालखौ दानानै लानो हानायमोनब्ला बेसेबांदि साजायगौमोन आखाइनि रेखाखौ बियो
लाइनि दै बायदि दुब्रि गांसोआव निहिर बायदि थरथिंसे मोदै थरथिंसे मोदै थरथिंसे मोदै थरथिंसे मोदै मोदै नङा बियो अरसो मिनिनाय नङा बियो आंनि जिउसो सान गोरलैनि सिन्दुर बिबारजों बेसे समायगोन नों मिनिस्लु खाफालजों बैसो मुथिनि आयना देहाजों लैथो गुथालनि गेलेनायजों मोदोमफ्रु कस्तुरि बाराव नों बिरबाय था आंनि आं लानाय हगारनायजों हरथिंसे मोदै थरथिंसे मोदै थरथिंसे मोदै थरथिंसे मोदै मोदै नङा बियो अरसो मिनिनाय नङा बियो आंनि आसानजों जुलिनि दौलेंजों आगान सुरलांदो नों आलो गोजोनै अख्रां गंसे जोमैनि रायजोआव रनसाय जेनदो नों संसारनि एमखौ अखानायसि नायसि सिमाङाव गांफुवार फुवार आंनि गोजानजों नों बिरलां थरथिंसे मोदै मिनिनाय
बिदि नङा लोगो नोंनि सुखु गोजोनखौ रावबो सेनानै लांनो हाया नों मोखां फिदिंनानै नाहरसाय नोंनि खाथियाव सोर दं नंगौ निरा आं नोंजों हाबा जानायनि सिमाङावबो सानफेराखै मानोना आंहा नैबे फुंबिलिजोंसो मोजां मोनलायखायो नीरा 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 आइ नीरा बेफोर गासिबो आफानिसो सोलिजोब मा नंगौ आदै बे खालि नोंनि सम्पतिनि सायावल' बे हाबाखौ खालामनो नागिरदों मा नाथाय आइ नीरानि जिउआ नों गाज्रि दामोन आफा मानोना लोगो नीराया आदा अरनखौ जोबोर मोजां मोनो अरनाबो नीराखौ जोबोर मोजां मोनो नाथाय नोंसिनि अननाय आरो मान सन्मानखौ गोरबोआव बोजबना लाना दं नीराय नों बे बाथ्राखौ मानो आंनो फोरमायाखै आं खिन्थाखौ हेंथा होगौमोन आरो नों बे फाफाखौ गारनानै सोरगोआव थांनो नागिरदोंमोन बे फाफाखौ गारनानै सोरगोआव थांनो नागिरदों आंनि माहाजोन बाबा आं नोंनि गोरोन्थि मावलांबाय आं नोंनि गोरोन्थि मावलांबाय आंनि माहाजोन बाबा आंनि माहाजोन नों गोरोन्थि मावाखै आइ नों गोरोन्थि मावाखै हामबायसै नीरा दागाबसै हामबायसै आदै हामबायसै जों दा अरनखौसो हेल' आं इन्सपेक्टर निजोम ब्रह्म बुंदों नोंथांनि कम्पानिनि मेनेजिं डाइरेक्टर अरन बसुमतारीखौ सोरबा दुथाङा लामायाव बुनानै गालांबाय मा दा बिथाङा हस्पिटालावनो दङ हस्पिटालाव दङ औ R&B हस्पिटालाव नोंथाङा गोख्रैनो फैदो जागोन दे जों गोख्रैनो थांगासिनो दङ पापा अरना मा जादों पापा अरनखौ सोरबा दुथांफ्रा जखम खालामदोंनो जों दानो हस्पिटालाव थांनांसिगोन थौदो बिमा अरन अरन हामबायसै लोगो इसोर दङ अरना जेबो जानाय नङा हामबायसै लोगो दा गाबसै
Cala kuda, bener lagi. Mansi butarnya, asuk bosni, kawan. Tambah masuk dengan koptan ha, mau musa butarnya. Daniel Naidu, Ani Kel, Mister Lorgo Gunda. No, bener lagi orang lapor. Warau, sana jeng kawan itu mau. Bobby Hospital dong dong. R&B Civil Hospital dong. Kemauan naik? Ron, neng cari kerja barco. Mana na? Neng ni jiwa masuk. Ang ji koroni malik jaga. Ron, I love you. Pasienनि थाखाय ब्लाडनि जोबोर गोनांथार जादों। डक्टर, आंनो होगोन ब्लाडखौ। आंनियानो मिलायखायो। नंगौ नामा? फैदो बिदिब्ला। डक्टर माब्रै दं पेशेन्टआ थिग समावनो ब्लाडखौ मोननाय जाबाय दा पेशेन्टआ दसे उनावनो हम सफैसिगोन थेंक इउ डक्टर नोंथांमोना बेमारखौ नायनो हासिगोन खसाव फैबाय थेंक इउ सिस्टार अरन आदै आदै अरन फिसा नों मानो एसेबां माने गोरबोआव दुखु लानानै दं आङो गासिबो मोनथिजोब्बाय अरन नोंसोर सानैया जे एसेबां माने मोजां मोनलायो आंहा बावहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया नाथाय आदै बेयाव जेबो साननांगौ गैया अरन मानोना आंनि जिउनि लोगोआ नैबे फुंबिलियासै अन्नानै नोंथांमोना एसे बायहेरायाव थांथ'सिगोन नामा पेसेन्टनि अनगायै नोंहालाय सिस्टार माबायदि बियो आंनि जागोना बिदिसो आदै सादों नों खाथियाव थायोब्ला बेफोर सानाया जेबो नङा निरा दैथुन आं दिनै नोंनो आंनि नायल' जाल' बिनानाव सासेल'खौ गथायनानै होलांनोसै नोंल' मोजाङै मोजां आंनि बे बिनानावजों रायजोखौ जादो आदा दागाबसै बिनानाव गाबनो नाङा हामबायसै हामबाय थाबाय हादो बिनानाव हादो
दैथुन रायजोखौ मोजाङै मोजां जादो हामबायसै आदै थादो आदै आरो मादै थादो दे थादो अरनाव बहा दं? सोर अरनमोनलाय? आरो सोर अरनमोनलाय? बै बिजिर बसुमतारी थांनाय फिसा नोंथाङा जेरैखि जाया बे मानसिखौ रं ट्रिटमेन्ट खालामनानै फोथैनांगौ। आंथ' मानसिनि जिउ लाग्रा नङा जिउ फोदांग्रासो। बेसेबां वार्ड नाम्बार दं बिलाय? वार्ड नम्बर 6। खबरदार बे बाथ्राखौ मानसिनि खोमा खोमा बारस्लायहोयोब्ला नोंनि जिउआ याद हेलो इन्सपेक्टर स्पिकिं इन्सपेक्टर बुंदोंना गोख्रैनो जोंनि बे आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव फैनांगौ नै दानैसो सानै मानसि फैदोंमोन मोखाङाव मास्क गाननानै हा आरो बिसोर हाथियारबो लानानै फैदोंमोन मा बिसिनि आखायाव हाथियार दं आच्छा जों बिदिबा थांगासिनो दङ पुलिसनि नोजोराव साबेसेखौ नोङो हाद्रि सारनो निबारन दैमारि आफा नों निबारन नों औ आं निबारन दैमारि धोननि हाबिला आफा नों आंखौ आफा दान दैथुन आं सासे समाजनि गाज्रि मानसि मिथिबाय जायनि थाखाय आं अरानखौ हामबायसै निबारन नोंखौ आयेना गाहामखौनो बिजिरगोन थारैनो आंनि खर'आव माखासे गाज्रि गुन जेराव दङ नों आंखौ निमाहा दैथुन फिसा नीरा आई नीरा नीरा आई तो बिमाथ'
निरा आइ नों जिउआव गोबां खस्थ' मोनबाय नोंनि सुखु गोजोनखौ आं दिनै अरननि आखायाव गथायनाय जाबाय